थिगसे गोलोमखाबाय नै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो सोरबा गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामदो। नोंथांमोनजों बिदिनोसै। बेखौ मोनसे मखुलि बानायनो नागिरदों जोङो, सिला बानायनो नागिरदों। फांनैसो दंफां दं आरो इयाव, नै बेखौ दाननांगोन। बिनिफ्राय नै इयाव एसे दंबायो, ओमफ्राय बे औवाया मालायनिसो बेरालायनाय। नै ओमफ्राय बे न'नि औवा, ओमफ्राय नै इयाव फांथाम सफारि दङ। बे सफारिखौ उनाव बिजौखौ दाननानै साया बादि दोनसै। बेनिफ्राय दा गाखोजेनदो जोंना, दे गाखोजेनदो। नै जोंना फोथार। सिखाखौ आं हरनांसिगोन ना, थांगौ र'। ओइद बाहायना गोलैगोन, साबधान दै। दे गाखोबाय था, आं थांगासिनो खाथियाव। सिखा नांसिगौ। आयौ नोगोद गाननाय दं माला। गानदो थाथोंलै। बोरो ओमफ्राय सिखायालाय? ओइलाय खनाखै आंनि सेन्देलखै। हा? आंनि सेन्देलखौ नाहर। नैलै अबाव दोनदों नुवाखै, हाग्रा बारियाव दोननायखौनो। दे फैथार। गामसा गुगोनलै। नैबे फांसे, नैबे फांसे, ओमफ्राय मोनसे नैयो बेयो। सिला बानायनोसै, न'आ ओरै दं, ओरैजाय। ओरै खना ओरैनो ओइजा न' दं आरो ओइजाबो सिला दं। ओरैजायबो सिला बानायनोसै आरो। दंफांखौ दाननानै एसे नैबे बारि माबाफोरखौ, औवा दालायफोरखौ ओइजाय रोगाना साइडआव दोननांसिगोन। नैलाय हनै दै बाना जानाया एसे माबा जाना थालांबाय। ओरैजाय एसे मोजां जाबाय आरो माइआ। ओरैजाय नै ओइ आसामथाब न', ओरैजाय लामा, ओइ न' नुहुरनाय साइडआव ओरै लामा दं, फाखा लामा। हनै गोलैबायानोसै। मेंबाय जाहैदों खोमा मानसियाबो। आरामैनो दान दै। गोलैबा आंहासो दाय जागोन। दंफाङा दालाय मोननै बायबाय ने, बोनांसिगोन एसे। मा खालामनो, नै नोंथांमोन गस्लायाबो जिबाय। ओरैनोलै नोंथांमोन इन्टारेस्ट, माथो होनबावनो आरो। होद थोरै सिखाया। नङा बेखौ दा बोरै दानसिगोन? बेखौ दाननांला, ओंखारबोदो, बेखौ गुदियावसो दाननांसिगोन। हा? नों ओंखारदो। बेखौ दाननोसै। बेखौ हानाय नङा नोङो। मा हाया? ओरै बास्लायनो। बास्लायनोसै। हागोन बायदि मोनो। बास्लायनो? दे जोंना एक्टरा होबाय नै बास्लायनाया। खाथ्रालै जोंना बर'नि फिसाफ्रा एकदम खाथ्राखा। मावनाय दांनायाव स्मार्ट जा, खिन्थु फरायनायावबो स्मार्ट जानांगौ। गाव गावनो मावाबा बहाथो, नङा होमबा लोगोफोर? एबार सिखा हरनोसै आङो। बेखौ बेयाव ओरै दानस'ग्रोनांगोन। ना हामरगोन। मोनलायगोन ना मोनलाया? बेखौ बोनोसै, ओइजाय गारनांसिगोन। बेयाव औवा दं, बेखौ साइड खालामजोबनांगौ। आरो फुरा सिला जानांगौ बेयो।
lampaknya nama berapa? मा दंफांमोनथाय बेयो नालाय नोंथांमोन आं सिनायालै दंफांफोरखौ बारा नै दंफां आरो नागिरदों नागिरदों बोराम खुन्थि जागोन बेयो न'नि खुन्थि बेयावनो खुन्थि बानायनो नागिरदों जाहैगोन जाहैलाथाय आं नोंनो आंनाव जगाजों नांगौमोन दहैनो खामसेल' होनो इयाव जागोन दां नै नोंथांमोन दंफां दानबा मा एम्फौ नुयो नै जोबायमोन आंनाव नै इयो नोंथांमोन नैबे नुबाय दाना नुदों बिराद खारानो बे जोनांगौबा नैलाय नायलाय नै मानखोगासिनो ओइलाय मोदोम बुखागोन बेजों जोजानांगौबा nैखौ ओइलाय नैखौ एफा गोजौ थांनानै आं सिखाव बोरायनांगौ एफा गोजौ थांनानै आं सिखाव बोरायनांगौ बे खाथियाव फै नैयाव मा सिखावनि दै गोदानसै एसे जाबादि गरम जाखायोना गोलोमदैखौल' नायदो आरो नै ओरैबादि गोलोमदै ओंखारदों बाबा दंबायो नै ओइ फांथाम बेखौ लाखिनोसै
थिगसे गोलोमखाबाय नै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो सोरबा गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामदो। नोंथांमोनजों बिदिनोसै बाय बाय।